जोंनि बर'आ जेरावबो नासयजानायल' मिथिबायना दिनै मानो आं बे सोदोबखौ बाहायनांदों होननानै बुङोब्ला नोंथांमोना मिथिखाबाय नङा होमबा दानि जोंनि बे सेन्सास सुबुं सानखो जायखौ जों सुबुं सानखो होनना बुङो सेल्फ इन'मेरेसन दा अनलाइन जागासिनो दङ मिथिबायना दाखालि 2 तारिखनिफ्राय जादों दा नोङो सेन्सासाव नाम सोनाया अनलाइनावहायसो खालामनांगौ मिथिबाय 16 तारिखसिमल' सोलिगोन बियो नोंथांमोना सोरबा खालामाखैबा थाब खालामबानो जाबाय आरो आं मानो बे भाषाखौ बुंदों मानो जोंनि बर'आ जेरावबो नासयजानाय नाख्रेबजानो नागिरो बे भाषाखौ आं मानो बुंदों होनना बुङोब्ला नोंथां दानि जे सेन्सास फैदों बे सेन्सासावहाय गासिबो रोखोमनि भाषा दंजोबो आरोखि ना राव दंजोबो नाथाय जोंनि बर' गैया नायबानो जाबाय मा भाषा दं नायदो हिन्दी एसामिस बेंगलि गुजराती कानाडा मालायालम मणिपुरि नेपालि गासिबो दंजोबो मिथिबायना खालि जोंनि बर' भाषाल' गैया दा ओमफ्राय मा खारनाव गैया मानो थिखाखै बेखौ सोर मिथिबावनो दा बेनो आरोखि ना दुखु गोनां बाथ्राया दा बेनि थाखायनो आं दिनैनि बे भिडिअखौ लाबोनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंनि बे गामि खना खनलायाव थानाय जोंनि जाम्बा जाम्बि आइ आफा बोराय बुरि गासिबो थानाय बिसोरनि थाखाय आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों मानो होननानै बुङोब्ला बाजाराव अनलाइन दखानाव फैनानै बानायफैनांगौबा थांलाय फैलायनि खरसा आरो अनलाइन खालामग्राफोरनोबो फैसा होनांगौ जायो खमावबो 100-200 थाङो अनलाइन खालामनोबा बिनि थाखायनो आङो नोंसोर टेनसन लानाङा नोंसोर खुनु जायगायाव थांनांगौ बाजार थाजार टाउन एरियायाव फैनांगौ दरकार गैया अनलाइन दखानाव फैनांगौ दरकार गैया उन्दु न'आवनो बानायनो हागोन आरोखि ना नोंथांमोना बे भिडिअखौल' जोबजासे नाय फारि फारि नोंथांमोना सिगाङावनो नैबेखौ बुबानो जाबाय वेबसाइटखौहाय मबाइलावहाय गुगोलाव थांनानै SEC ओमफ्राय .census.gov.in बेबायदि बुबानो नुजाफैखागोन बेबायदिया सेल्फ इनुमेरेसन बे साइटआ नुजाफैखागोन आरोखि ना नोंथांमोना बेयाव थुबानो जाबाय ओमफ्राय थुनानैहाय नोंसिनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन आरो ना बेबायदि नुजागोन नोंसिनि मबाइलावहाय दा बेवहाय नोंसोर स्टेटखौ नायबानो जाबाय आसाम होबानो जाबाय आसाम होनानैहाय बेबायदि अके थुयोबा बेबायदि नुजाफैगोन आरोखि ना ओमफ्राय बेयाव मा न'खरनि हेडआ सोर बिनि नामखौ होबानो जाबाय आरोखि ना ओमफ्राय नैबे खेबसा बे फिसा फिसा आखर लिरदोंना बेखौ थुबानो जाबाय बेखौ थुनानै गेट OTP होबानो OTP फैगोन आरोखि ना ओमफ्राय OTP फैयोबा नैबेयाव OTP आवहाय नैबेखौ थुबानो जाबाय OTP-खौ थुखांनायनि उनावहाय नैबे सेलेक्ट लेंगुवेज फैगोन नैबे सेलेक्टखौहाय इंलिस होबानो जाबाय नङा होमबा जोंथ' हिन्दी थिन्दी बिथोराव बुजिया नङा होमबा इंलिसखौ एसे एनैबाबो बुजियो ओमफ्राय खेबसाखौहाय थुबानो जाबाय बेखौ थुखांनायनि उनाव अके खालामबानो नैबे नुजाफैगोन आरोखि ना बेनि उनाव नोङो सेलेक्ट खालामदो डिस्ट्रिक्टआ नों बबे डिस्ट्रिक्टनि जोंनाथ' क'क्राझार होदो ओरै उदालगुरि आलदा उदालगुरि होबानो जाबाय पिन क'डखौ होबा होजायो होआबाबो जायो आरोखि ना होनांलाया बिनि उनावहाय नोंनि भिलेजखौ थुबानो जाबाय ओमफ्राय लेन्डमार्क दङबा अबेबा मन्दिर थन्दिर स्कुल दङबा बेखौ होफा होमबा लकेसना एसे इजि फैयो आरोखि ना ओमफ्राय नै लकेसनाव मेपआव थुनांगौ आसि थाइनैजों थुदे नैबे आसि थाइनैजों ओरै बोनानैहाय ओमफ्राय नोंनि न'खौ नागिर मोनथिबायना न'खौ मोजाङै नागिर लामा अबेजों लामा अबाव लेन्डमार्क दं मन्दिर थन्दिर स्कुल दङबा बिनि खाथियाव बेखौ नायनानैहाय आसि थाइनैजोंहाय ओरै बोनानैहाय जुदि न'खौ मोनबायबा नैबेबायदि दोनहैबानो जाबाय आरोखि ना बै गोजाखौहाय ओमफ्राय दोनखांनायनि उनावहाय नैबे आसि थाइसेजोंहाय ओरै बोखोनानैहाय ओमफ्राय सेभ नेक्स्टआव थुबानो जाबाय होमबानो नैबे इन्टारफेस फैगोन आरोखि ना ओमफ्राय बेनि उनावहाय सेन्सास हाउस डिटेल्स बेखौहाय मोजाङै नायनानै फिलआप खालामलांबानो जाबाय आरोखि ना फारि फ्रन्टेड मेटेरियेल्स अफ फ्ल'र अफ दा सेन्सास हाउस बे फ्ल'रा माजों बानायनाय होन्दों न'नि फ्ल'रा गाहायनिया जेनेबा टाइल्स टुइल्स होयोना सोरबा बेबायदि जोंना सिमेन्टजों बानाय नालाय सिमेन्ट होबानो जाबाय आरोखि ना ओमफ्राय नैबेवहाय जोंना माजों बानायनाय न'आ इथा नङा होमबा इथाजों बेबायदि थुलांबानो जाबाय आरोखि ना आं स्पिडआव होनसै नोंसोर पस्ट खालाम नायबानो जाबाय ओमफ्राय नैबे न'नि उखुमा माजों होनाय थिं बा थिं बे GI थिंआ बेखौ होबानो जाबाय ओमफ्य न'आ माबायदि कन्डिसना थाजा मोजांबा मोजां गुडबा नामा सेकेन्डबा थाजासाबो ओमफ्राय नैबे थार्ड अपसना थारमाने नोंनि न'आ बारा मोजां नङा आरोखि ना थानो एसे उसुबिदा बेबायदियाव होबानो जाबाय दा बिनि उनाव सेभ नेक्स्ट होबानो जाबाय ओमफ्राय साबमिट होखांनायनि उनाव नैबे नुजागोन आरोखि ना नेक्स्ट पेजआ बेवहाय नोंसिनि न'आव साबे मेम्बार दं न'आव साबे सोद्रोमा दं जेनेबा बिदा फंबाय बिमा बिफाखौ लानानै आरोखि ना बेखौ होबानो जाबाय साबाबा साबा साब्रैबा साब्रै बेबायदि ओमफ्राय बेथ' अट'मेटिक फिलआप जाना फैखागोन नैबे माखासेया ओमफ्राय नैबेवहाय हेड अफ दा फेमिलिया सोर हौवाना हिन्जावबा हौवाबा मेल होबानो जाबाय हिन्जावबा फेमेल होबानो जाबाय बेनि उनाव जोंना बर'बा ST ओमफ्राय नैबेवहाय रुमा मोनफै दं मोननैबा मोननै मोनथामबा मोनथाम बेबायदि होबानो जाबाय आरोखि ना ओमफ्राय न'आवहाय साबे हाबा जानाय दं बिमा बिफाबा सासेल' होबानो जाबाय सानैबा सानै बेबायदि आरोखि ना न'आव सानै हाबा जानाय दंबा सानै लिरबानो जाबाय मेन सर्स अफ ड्रिंकिं वाटार दै लोंनायनि नामाया माबायदि होन्दों आरोखि ना बिसोरा दानि जुगावथ' न'आव थाखाजोबो नङा होमबा दैखर बा बेफोरबायदि अवेल होबानो जाबाय हेन्ड पाम्प दंबा हेन्ड पाम्प ओमफ्राय टिउब वेल बेफोरबायदि होबानो जाबाय आरोखि ना जायहा माबायदि दं बिदि होबानो जाबाय बेनि उनावहाय एभेलेबिलिटि अफ ड्रिंकिं वाटार सर्स उइदिन प्रेमिसेस माने न'आव थानाय आरोखि ना
न'नि सिथ्लायावनो थानायबा न'नि सिथ्लायावनो बेखौ होबानो जाबाय नङाबा सोरनिफ्रायबा लायनानै लोङोबा बा न' एसे गोजानावबा बेखौ सेकेन्ड नाम्बारखौ होबानो जाबाय आरोखि ना मेन सर्स अफ लाइटिनिं इलेक्ट्रिसिटि दाथ' कारेन्ट दंजोबो जेरावबो लेट्रिन दंना गैया बेखौनो होनदों आरोखि ना नोंसिना दंबा दङ गैयाबा गैया बेबायदि सिस्टेमै होलांबानो जाबाय आरोखि ना थिक मार्क होबानो जाबाय लेट्रिन दङबा दङ माबायदि दङ बेखौ नायनानै होबानो जाबाय आरोखि ना पस्ट खालामनानै नायबाबो नोंसोर आं जेखौ होदों बेखौ होबाबो जेबो नङा ओमफ्राय बाथिं फेसिलिटि दुगैनायनि फेसिलिटि दंना गैया होनदों बाथरुम दङ बाथरुम गैयाबा गैया न' होदो ओमफ्राय कुकिं किटचेन दंना गैया बेबायदि आरोखि ना किटचेन दंबा दङ मा दङ एलपिजिजों सङो ना एलपिजि गेसजों सङो ना बनथजों सङो बेयाव होनाय दंजोबखायो आरोखि ना बेखौ नोङो एस न' खालामबानो जाबाय बेबायदि आरोखि ना दा नैबे एसेस प्रसेस बाय दा हाउस हल्ड आरोखि ना बेवहाय जेरखम दङ बिदि होलांबानो जाबाय सोरनाबा मबाइल बा मबाइलजोंहाय मिथिबायना रेडिअ टिडिअ गान खोनासंनायनि थाखाय ओमफ्राय टिभि दंबा टिभि DTS बेफोरबायदि आरोखि ना ओमफ्राय इन्टारनेटखौ माबोरै नायो जेनेबा माजों मबाइल नङा होमबा ओमफ्राय बिनि उनाव लेपटप दंना गैया न' होदो दंबा दं एस होदो ओमफ्राय बेफोरबायदिनो आरोखि ना साइकेल दंना गैया गारि दंना गैया बेफोरबायदिखौ होनो आरोखि ना मटर साइकेल दंबा मटर साइकेल एस होबानो जाबाय बेबायदि कार दंना गैया दंबा दं एस न' होबानो जाबाय ओमफ्राय नैबेयाव माखौ नामायो बे ओंखाम आरोखि ना राइस जोंनाथ' साबमिट होबानो जाबाय बिनि उनाव नैबे इन्टारभिउ फैगोन आरोखि ना बेयाव रिभिउ खालामबानो जाबाय आरोखि ना नोङो नायफिनजोबदो बेयाव नोंनि डिटेल्स फिलआप खालामबोनाया मोजां नामा कारेक्ट नंगौना नङा अबेबा भुल जाबाय नामा बेखौ मोजाङै नायफिनजोब मिथिबाय नायफिनजोबखांनायनि उनावहाय नों जुदि अकेबा फाइनाल साबमिट होबानो जाबाय आरो जुदि माबा मोनसे रं जादोंबा बेखौ खालामहैफिनोबा नैबेवहाय बेक एन्ड कारेक्ट बेयाव दंना गाहायनिया अपसन 3आ बेयाव थुनानै थांफिनबानो नों कारेक्सन खालामफिननो हागोन आरोखि ना नोङो बेयाव थुबानो आरो साबमिट खालामखांनायनि उनाव नोंसिनाव नैबेबायदि नुजागोन ओमफ्राय मबाइलाव मोनसे मेसेज फैगोन आरोखि ना सेल्फ इनुमेरेशन नाम्बार मोनसे फैगोन ओमफ्राय जेब्ला भेरिफिकेसन फैयो अब्ला बेखौ नोंसोर खिथानांगोन बेखौ फुरा सेभ दोननांगोन आरोखि ना नोंसोर जाहाथे उनाव भेरिफिकेसन फैयोबा बे नाम्बारखौ खिथानांगोन आरोखि नोंसोर भिडिअखौ आं बांद्राय गोबाव खालामला ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ सोरबा रिलेटिभफोरनो वाट्सएपआव शेयार खालामना हरबानो जाबाय जाहाथे बिसोरबो खस्थ' लायालासिनो बाजार थाजार थाङालासिनो अनलाइन दखानाव फैसा गारायालासिनो न'आवनो जाहाथे खालामो आरोखि ना दिनै भिडिअआ एसेनोसै बाय